दिनैनि दिना खोब गोजोनथाव आरो जोंनि आसाम सरकार, भारत सरकारखौ जोङो साबायखर होयो। रयनादाब्रि हाइ स्कुला बे ओनसोलाव नायदजाल' गंसेल' हाइ स्कुल आरो बे हाइ स्कुलावनो आङो फरायदोंमोन। दिनै बे स्कुला जौगानाय फारसे थांगासिनो दङ। दिनैहाय भारत सरकारनि जे आसनि दारथि आबा जनजाति ग्राम उत्कर्ष अभिजान बे आसनिनि गेजेरजों बेहाय हस्टेल लुफुंनो थाखाय सेंसन मोनदों। गासै हौवासाफोरनि 50था बिसिना आरो हिनजावसाफोरनि 50था बिसिना बे दिनै हस्टेल लुफुंनायनि जे सेंसन बेखौ दिनैहाय सारा भारतबर्षआवनो दिनैहाय भार्चुयेल इनिग्रेसन जादों आरो बे इनिग्रेसनखौ खालामनो भारत सरकारनि एडुकेसन धर्मेन्द्र प्रधान आरो बेहाय रयना दाब्रिया बेखौ जोंनि सरकारनि बिथोन बादियै जोंनि बिटिसि सरकारनि बिथोन बादियै दिनैहाय बेखौ जोङो भार्चुयेल इनिग्रेसन प्रग्राम खालामदों। बेहाय आंखौ ओनसोलनि सासे हिसाबै आंखौ बेयाव गाहाय आलासि हांख्रायदों। आं बे हिसाबै बाहागो लाफैदों, खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो फैबाय थानाय समाव नैबे स्कुला आरो साबसिननिफ्राय हामसिन जागोन बेखौ जोङो आसा खालामदों। जोंनि बे ओनसोलनि गामियारि ओनसोलनि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा हस्टेलाव थानानै गावनि मोजां सोलोंथाइखौ लानो हागोन बेखौ मिजिंथिदों, आसा खालामदों। जोङो बे स्कुलखौ जौगाहोनायाव जोंनि फोरोंगिरि सारमोना दायथ' लानांगोन। बे ओनसोलनि जोंनि SMDCनि प्रेसिडेन्ट आरो मेम्बारफोर बिथांमोना दायथ' लानांगोन आरो जोंनि ओनसोलनि जे गामि नांजाबनाय गामिफोरनि जे गावबुरा नेहाथारि बा गारजेनफोर गोरों गोरा सुबुंफोर जे बिथांमोना बेखौ मोजाङै दायथ' लानानै बे ओनसोलाव जोङो मोजां मोनसे फरायसालि रयनादाब्रि हाइ स्कुल जों खालामनो हायो। आंनि फारसेनिफ्रायबो आं बेखौ नाजाबाय थादों, आसा खालामदों फैबाय थानाय समाव नैबे रयनादाब्रि हाइ स्कुला मोनसे BTC ओनसोलाव बा BTR आव गंसे मोजां मोनसे हाइ स्कुल होननानै जोङो नाम मोनगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। रयनादाब्रिजों लोगोसे क'क्राझार गुबुन गुबुन स्कुलफोरावबो हस्टेल बेखौ मोननो हानाय जादों मिथिनायाव। जोङो बेहाय क'क्राझारावथ' गासै गोबां फरायसालि दङ, 100नि बारा फरायसालि दङ होनदों। बेनि गेजेराव जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै 16था मोनदों होननाय जों मिथिगौ। बे मोनसे डाटा दङ आरो बेहाय जोङो बावखुंग्रि हिसाबै रयनादाब्रिजों लोगोसे जोङो हरिनागुरि हाइ स्कुल, हरिनागुरि हाइ स्कुलावबो जों मोननो हादों। बे मोननै हाइ स्कुला दिनैहाय जोंनि बे धरति आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभिजाननि गेजेरजों जोङो बे मोननै हाइ स्कुलखौ जोङो मोननो हादों। जों बिनि थाखाय जोङो जोंनि BTR सरकार, आसाम सरकार, भारत सरकारखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावहरो।